दिनै माने भिडिअ लानो मोनाखैमोन आरो ना एबार फार्स्ट टाइम एबारनिफ्राय भिडिअ हगारबाय माने भिडिअ हगारबाय थानो मोनाखैमोन आरो ना एबारनिफ्राय हगारबाय थासिगोन आरो ना बिराद बर' मानसिफोर दंलै नै ओरैजाय माने सिगाङाव थांबावबायसो सानै दिनै माने थाबायनासो गारि गैया माने गारिया खिगारलांनाय जाहैबाय आरो ना बिदिनो थांसिगोन आरो बिदिनो थाबायनानै माने लाजिदों बर' माबाफ्रा नोरै दङ थारुन मोखांफोर दिनै थाबायनासो मा बुङो थाबायना बायदि मोनदों मोजाङानो मोनदों मोजां मोनदोंना थाबायना मोजां मोनदों खस्थ'लै खस्थ' एसे मा मोखां खाख्लुमखो खालामनायखौ मोखां खाख्लुमलायबावबाय हनै लाजिलायबावो भिडिअ ओंखारनो हाब नै बुरैबाबो बर' मानसियानो माथो सान्दुं गोसाथार फाग्ला दुइथायावखि हाथाय जानो थाङो मालायफ्रा एकथाफ्रावनो थाङो नायनाव दिनै दुइथायावसो थांदों हाब सेंग्राफ्रा नोगोद सिगां सिगां थांबायलै हाब मा मोखां खोबथेलाबायखो हा बाइकजों थांनायबा लाखिखादोंमोन सान्दुं गोसाखाय बादोंलै दिनै जमा जमा थानाय माने गारियानो गैखाया आरो ना होलांसिगोन एबा थाबायनानै फाग्लानि मना लानायखौनो माबायदि नुदों साइसनो गामि सिं सिंसो लाबोबाय आरो ना बाजाराव थांनायानो बोरै लाबोखो नोङो ओइ हा बोरै लाबोखो फाग्ला मालायनि न'जों फैजायो खाथि थांनाया गामियाफ्रालाय बरिया थारलै न'फ्रा खिन्थु न'फ्रा स्टेन्डार्ड जाब जाबाय आरो ना बोरै जाब जायोथाय मा बोरै थायो बिसोरो जाब जोबनो बोरै थायो जि जाब थायो दि दैया गरसि ना मा जाखो गरसि नङा ना खिन्थु न'फ्राबो देन्जार ना न'फ्राबो माहाजोन दे माबा मोनसे आरो दे एखनाव आरसि भिडिअ कलिं भिडिअ माबायनो जालायखो मुट्टाया कम्पानियाव साहा हैग्राया बेनो आरोना जोंनिया कम्पानियाव साहा हैलाबायो दखानना जेबो गैयालै आइटेनबो जि फाग्ला बेखौ खोन्था जायो हिनजावफोर लाग्रा